खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय मोनसे दुखुनांथाव खौरां क'क्राझार निउ फ्लाइअभाराव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव एक्स बिफाननि इन्सपेक्टर सासे बर' सुबुं रनेन नार्जारी मुंनि सुबुङा जिउ गोमादों। जाथाया क'क्राझार सोहोरनि सानजा फारसे थानाय निउ फ्लाइअभारनि साखाथियाव जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार निउ फ्लाइअभाराव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव एक्साइज इन्सपेक्टरनि गोब्राब थासारियाव जोखोम जादोंमोन। जोखोम जानायनि उनाव बिथांखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय थिसनदोंमोन, नाथाय बिथाङा जिउ गोमायो। दासिम हादोरसायाव दैबानाजों सैनांनाय 64,891 नखरफोरनो 15,000 रां होनाय जाबाय। थाबैनो 31,219 नखरफोरनो 15,000 रां होनाय जाबावगोन होनना बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेराफारसेथिं खौरांगिरि मेलाव गिबि मन्थ्रिया दैबानानि मुङाव रां बुथुमग्रा इउटुबारफोरनि सायाव गोबां गोख्रों बाथ्रा बुंदों। गिबि मन्थ्रिया बुंदों, सोरखारा 12 इउटुबारफोरनि खामानिफोरनि सायाव गोख्रों नोजोर लाखिगासिनो दं, जायफोरा दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनायनि मुङाव गाव हारसिंनो रां आरो अनसुंथाइ बुथुमदों। बिसोरनि सायाव गोख्रों राहा लागोन सोरखारा, बिथांमोननि सायाव गोख्रोङै नोजोर होनाय जागोन। बे इउटुबारफोरा अनलाइन आरो रायजो राजाफोरनि गेजेराव बुथुमनाय रांफोरा थारैनो दैबानाजों भुगिनांनाय नखरफोरनिसिम एबा सुबुंफोरनिसिम सहैदोंना सहैयाखै? दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोराव बुथुमनाय रांखौ मोजाङै बाहायनाय जादोंना जायाखै? बेखौ सोरखारा थोंजोङै नोजोर होगोन। गिबि मन्थ्रिया बेखौबो रोखा खालामो। सोरखारनि थांखिया रावखौबो परेशान खालामनाय नङा। जाय इउटुबारफोरा थारैनो गोसो गोरबोजों खामानि मावदों आरो बुथुमनाय रांखौ दैथायहरदों, बिथांमोनखौ सोरखारा मावख'आरि महरै मान बावगोन होनना गिबि मन्थ्रिया बुंदों। जिम्बाब्वेनि करिबा बिलोआव गिख्रंथाव नाव गोदोनायाव 15 सुबुंनि जिउ खहा आरो 27 सुबुंनि गोमाना थादों होनना मिथिनो मोन्दों। करिबा बिलोआव सोरखारनि बिगोमानि मबुया नेहान्दा नावआ गोदोनायनि जाहोनाव खमैबो 15 दावबायारिनि जिउ खहा आरो 27 सुबुंनि गोमाना थानायखौ जेबो खौरां मोननाय जायाखै, जेराव बिथांमोननि सायाव नागिरनायखौ जागायदों। जिम्बाब्वेनि सिभिल प्रटेक्शन इउनिट थामहिनबा CPUनि मोनसे मावख'आरि बिबुंथिनि बायदिब्ला बे जाहाजाव 114 बैसोगोरा दावबायारिफोर दंमोन, जायखौ टिकेट रेकर्डनि गेजेरजों रोखा खालामनाय जादोंमोन। लोगोसे 7 क्रू मेम्बारफोर आरो दावबायारिफोरजों लोगोसे माखासे गथ'साफोरबो दंमोन। दासिम 27 दावबायारिफोरखौ मातु सानदनहा रैखाथि हान्जा आरो गुबुन गुबुन सुबुंफोरा रैखा खालामनो हादों। 15 गोथै सहफोरखौ बोखांनो हानाय जाबाय। गोथै सहफोरखौ बुथुमनो थाखाय 2 गोथैसालि पार्लाराव नांथाबदोंमोन। दानि अनजिमाखौ नायोब्ला 27 सुबुंनि जेबो खौरां मोननाय जायाखै, जेराव गोमाना थादों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला करिबा बिलोआव गोख्रों बार बारनायनि जाहोनाव सोमजिनाय मोनसे फाखनाव गिख्रंथाव बोथोरनि मोगा-मोगि जानायनि जाहोनावनो फेरिया गोदोदोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों। दिल्ली केपिटेलनि क्रिकेटार अभिषेक परेलखौ जिनाहारिनि दायाव पुलिसआ खादों। बेंगलनि क्रिकेट गेलेगिरि लोगोसे दिल्ली केपिटेलनि गेलेगिरि अभिषेक परेलखौ हुगलीआव मग्रा पुलिसआ सासे मेडिकेल फरायसाजों जिनाहारि खालामनायनि दायाव एबा केसआव खादों। थांनाय मंगलबारखालि परेलखौ जिनाहारि, दाय गोनां आरो गुबुन गुबुन दायफोरनि थाखाय खानाय जादोंमोन। बेनि उनाव बिथांखौ सिनचुरा जिल्ला बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जायो। अजदनि बायदिब्ला कर्नाटकनि सासे मेडिकेल फरायसाया 23 जुन खालारखालि मग्रा पुलिसनि खाथियाव फैदोंमोन। बियो अजद होदों दि बियो परेलजों 3 बोसोरसोनिफ्रायनो सोमोन्दोआव दंमोन आरो बिसोर जुलि जानो थांखि लादोंमोन। नाथाय जुलि जायैनि सिगां बिथांखौ नागारनानै थाङो आरो सानैजों जेबो सोमोन्दो गैयैयाव गुबुन हादोराव दावबायदोंमोन। आइजोआ अजद होनानै बुङोदि परेलआ बिसोरनि सोमोन्दोखौ नेवसिदोंमोन, जायनि थाखाय लाइमोना पुलिसजों सोमोन्दो लाखियो आरो FIR थिसनदोंमोन। गसाइगावनि अमृतपुराव लामा बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों BTCनि मावफुं सोद्रोमा मृत्युन्जय नार्जारीआ। हाग्रामा महिलारि दैदेननाय BTC सोरखारनि फिन बाखनायजाथाव खामानि। थांनाय BTC बिसायख'थियाव रायजो राजाफोरनो जेरै खोथा होनाय बेबायदिनो खामानि मावनाय हाग्रामा सोरखारनि मोनसे फिन आरोबाव गोदान आगान। गामि ओनसोलनि लामाफोरखौ बानायनो मोनसेनि उनाव मोनसे अन्थाइ खाम्फा गायसनदों BTCनि मावफुं सोद्रोमा मृत्युन्जय नार्जारीआ। दिनैबो रायमना माहारियारि पार्क सेरनि अमृतपुर गामिनि पकालागि गामिसिम थांनाय लामाखौ गुवारसिन बानायनो अन्थाइ खाम्फा गायसनो।
थांनाय 5 बोसोराव UPPL सोरखारा बेबायदि गाज्रि जानाय लामाफोरखौ मोनसेबो मावलांनो हायाखैमोन, नाथाय BPF सोरखार फैनाय लोगो लोगो बेफोरबायदि गाज्रि लामाफोरखौ बानायनो BTC सोरखारा खामानि मावगासिनो दं होननानै बे हाबाफारियाव बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा बिथाङा बेबायदि फोरमायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।